बर'फ्रा मा जाबोनो हमदों राव हारिमु आरो सोदोमस्रिजों लोगोसे मोनथायफोराबो फारि फारि जोबस्रांलांनो हमदोंसै। बर' रावा एसएससि एग्जामाव लिरजानाय रावनिफ्राय नाथ्रोदजादों। बिएसएस आरो एबसुआ हेंथा खालामाखै। बिटिआर रेकर्डनि उनाव थामहिनबा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालिनि उननिफ्राय बर'नि राव हारिमु आरो मोनथायफ्रा गोबां बेले बेजेजों सौग्रावसिनदों। लोगोसे बर' रायजो राजाफ्रा बायदि खैफोदजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों। थांनाय बिटिसि एकर्ड 2003 मायथाइनि जै बर'फ्रा गावनि राव हारिमु आरो मोनथायखौ रैखाथि खालामनो थाखाय गावनि गाव खुंथाय बिटिसिखौ लानानै मोन 40 बिफानफोरखौ मोननो हादोंमोन। नाथाय बेनिनो मोन 16 बिफाना आसाम सरकारनि आवथायाव थाङो। जाय बिफानखौ दा डिसि थामहिनबा जिल्ला बेंगिरिया गोसोबादि गावनि आवथायाव लानानै इएम आरो सिफनि बिथोन लायालासिनो उदाङै गावसोरनो सालायो। सिगांनि समफ्राव बिटिसिनि इएम सिफफ्रा बिसोरनि गनायथि लाया मुवा अनसुंथाइ होनो हायोमोन। दा गासैबो उल्था जाजोब्बाय। फेक इनकाउन्टारनि बोलि। बिटिआर गोरोबथानि रादाय बादि बर'नि मोननैसो आफादा बेखौ मोनसे गोजोन गोरोबथा होननानै फोसावनो आरो फोरमान होनो दावगायो। नाथाय बे गोथौ ओंथियाव लायोब्ला बर'फोरनि थाखाय गोजोन गोरोबथा आरो जोबथि बर' माहारियारि गोरोबथा जानो हाया। मोनसे हारिनि जोबथा रादाय खालामनो बे बुहुमाव रावबो आफादानो हाया एबा हायाखै आरो हायाबो। मानोना मोनथाय आरो थामोनथानि दावहाया फाथालसे फाथालनै फिरिजोंनो समाधान जानो हाया। जायखौ बिटिआर रेकर्डनि जै बिथां प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'मोना बुंनो सानो। नाथाय थारैनो बिटिआर रेकर्डआ मोनसे गोजोन गोरोबथा मारमोनब्ला माबोरै दिनै खोनानाय बादिब्ला सा 62 एनडिएफनि सेंग्राफ्रा मानो रादाय बादि गदिया आरो एकर्डनि उनावबो बिथां प्रमद बर', उरखावगोरा गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा बसुमतारी मोना रादाय बादि बिथांमोनखौ उदां खालामनो हादिया। थारैनो बियो गोजोन गोरोबथा मारमोनब्ला माबोरै दिनै बिथांमोना जोबथेसालियाव थानांबाय थाखो? मानो थैजासे साजा लानो सानैसोआ गोनां जाखो? आरो गोबाङानो एनआइए थामहिनबा नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिनि जेराजों आरोबाव गोबाङानो थैजासिम जेल जानो जिउनि साजा फोसावजाखो? मानोथो भारत सरकारजों बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ रैखाथि होनो जेबो राहा लायाखै? खालि पेपार मिडिया, जानबुं आरो ससियेल मिडियायावल' खोथा बुंफ्लाबाय थाना बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय थाखो? साबैसे एनडिएफनि जेलारफोरनो आर'नाइ, गामसा, लंपेन्ट, सार्ट हैखो? माबोरैथो गांसे गस्लाखौनो एनडिएफनि बिरि जोहोलावफ्रा 4 बोसोर गाहाम सुथेनानै गाननो गोनां जाखो? थारैनो बेफोर खालि राजखान्थिल'ब्ला सानसे नोंसोर हारिनि जारिमिनाव जोलैनि हांगार मुं लिरजागोन। नंखाय दायजों गले गले सिथार जानाय फेक काउन्टार। बिटिआर रेकर्डनि उनाव दाय गैयै सुबुंफोरखौ आसाम सरकारनि फिसिजानाय मैहुरारि आसाम पुलिसआ बर'फोरखौ दाउ अमाफोर बादि गावथारनाय जाथायानो फोरमायो आसाम सरकारा बर'फोरनि जौगानाय आरो गोजोनथिखौ एसेबो हास्थाया। नङाब्ला मानोथो गोजोन गोरोबथानि उनाव चिराङाव फेक इनकाउन्टार खालामनानै जोंसार मुसाहारि, जनक कुमार ब्रह्मखौ नायगार गावथारखो? बेनि उनाव बाक्सानि डिम्बेश्वर मोसाहारिखौनो केनाराम बसुमतारी होननानै अदालगुरियाव गावथारखो? आरो दि बेसेबां बर' बिर जोहोलावफ्रा फासि होजागौमोन जुदि फासिनि दायखौ बोखारामोनब्ला भारत सरकारा? मानोना दा भारतआव फासि होनानै सिथारनाय दायखौ बोखारनाय जाबाय, थेवबो जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजाखौ बोखारनाय जायाखै। बे साजाजोंनो गोदान एनआइएनि जेरा हमजानायफ्रा जेल जानाया रोखा जाबाय। बाक्सानि थामहिनबा रंजा बाजा एनडिएफनि केडारा बावैसो बे साजाखौ फोसावजाबाय। दैदेनगिरिफ्रा बख'नो गोसो गैखाया, गोसोबा 3 बोसोर नाङा। जुदि जोबजानाय एनडिएफआ जेलनिफ्राय उदां जानो लुबैयोब्ला जेलाव आंखौ 9 बोसोरल' जेल जाहोना उदां खालामदो होनना आरज गाबबा सोलो बाहायब्ला बारग'नायनि खान्थि दङ। नाथाय
बे सेरेफा बिटिआरनि जोहैनो गगोन साननानै दंसै नाथाय समा दा जोबोद मेगन गोसा बयबो गादिनि निसा आरो पावारनि बिदै सोबनायावनो बिजि बेस्थ मुखुब बहा बख'नो नोंसोरखौलाय नोंथांमोना जेल एबा एक्स एनडिबि फराम आरो एनडिबिनि केडारफ्रा ज' जानानै सरकारजों नाङाब्ला हले रावबो जेलनिफ्राय उदां जानाय नङा आरो बिथांमोना अरायसम एनएआइनि केस गोलैनायफ्रा जिउ जोबजासिम जेलावनो थानो गोनां जागोन जायनो खुंथाय सरकारनि हेंथा एबा थारखौ बुङो बेखौनो केस होनो जेलाव हरनो हुमखि होयो बिदिजों जानो बर' आरो बिटिसिआ जौगागोन बर'फोरनि मोनथाया जाफुंगोन माब्लाबाबो जाफुङा मोनसे हादोर मोनसे समाजखौ जौगाहोनो नांगौब्ला इनायनि हेंथायै खोथा बुंग्रा थार खोथा खिन्थाग्रा सुबुंनि गोनांथि जायो बिदिनो सुबुं दारा हादोराव हेंथा दोलोआ गोख्रों जाबासो सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा रायजोनि बेरेखा हाबा मावनो हाया जायो मोनथायफ्रा सुफुं जायो दिनै बेनिखायनो इउपिपिएल आरो बिपिएफनि दावहाया सोलिदों प्रमदआ हाग्रामाखौ आरो हाग्रामाया प्रमद बर'खौ सोंखारिनो हमदों बिदिनो बिसोरनि सामसा नेताफ्राबो नाथाय गेजेन जानानै थायाखै बिसोरबो गावनि थार एबा अगेन आखुथायफोरखौ मोखां बोखारनानै दिन्थिलायनायाव मुखुब जादोंसै नाथाय सावरायनाया बांद्राय सिमा बारनाय जानो नाङा आयेन कानुनखौ बिथा खालामनानै अरलायोब्ला गाहाम जायो सानैसो एमसिएलएफोरनि बिबुंथिखौ खोनासङोब्ला बर' रायजो राजाफ्रा दा खुगाफिनो बेनो हारिखौ दैदेनग्रा नेताया होननानै जायनि जाहोनाव बिथांमोना बाथ्रा दान्थेनानै जेननो नागिरोब्ला केस होगोन जेलाव सोगोन होनना बिजेपिनि खायदाजों मेलेम गोनां सायख' नेताफोरखौ जेलाव फाथायहरनाय जाथाया जानो हमदोंसै बिक्रम बसुमतारी दावराव देखेब नार्जारी आरो हितेश बसुमतारी मोना जानांदों आरो बिदि गोबां जाबावगोन बिदिजों मोनसे हारिया रैखाथि जाया जोबस्रांलांगोनसो दा बर' रायजो राजाफ्रा जाम्बा नंला दैदेनगिरिफोरनि सायबो बांसिन बुजिनो मावनो हाग्रा गोबां दंसै रायजोफोरखौ बांग्रिंखबाव खोलैनानै हाबा मावलांनो नाजाबाय थायोब्ला जोबथा बुब्लियाव गावनो रायजो राजाफोरनि आदालताव हाजिर जानांगोन आरो रायजो राजाया गोसोब्ला जेबो खालामनो हायो मानोना दैदेनगिरिफ्रा रायजोजों फिसिनानै दोनजानाय दाहोना रुवाथि बादिसो जों गोसोब्ला बिथांमोनखौ बोख्लायनो आरो फोजौनो हायो सुबुं दारा हादोराव दैदेनगिरिया गेदेर जानो हाया रायजो राजाफ्रासो सुबुं दारा खान्थियाव गेदेर जायो दिनै बर'नि राव हारिमु आरो मोनथायफ्रा फारि फारि गोमालांनो हमदों जोंनि खौसेथि गैयै आरो गादिनि निसा सोबग्रा साब्रैसो असमिया सेन्टिमेन्टजों हाबा मावग्रा खाबु फलानफोरनि थाखायनो दिनै बर' हारिया खैफोदाव गोग्लैदों बावैसो भारत सरकारा फोसावनाय बादिब्ला भारतनि मोन 22 रावनि मादाव थामहिनबा दासान्दि 80 सिडिउलाव जायगा मोननाय रावा गासै 13 एसएससि मिन स्टाफ सिलेक्शन कमिशननि रिटेन पेपारनि सोंनाय आरो फिननायाव गावनि बिमा रावजों लिरनो मोनबाय एबा मोनबाय थासिगोन बिदिनो असमिया रावाबो आसामनिफ्राय बावहाय जायगा मोनबाय नाथाय एके स्टेटासनि राव एबा जोंनि बर' रावा 8थि भारतनि फारिलाइयाव गनायथि मोननाय रावानो गनायथि मोनाखिसै बिटिआर सरकार आरो एबसु लोगोसे बर' दैदेनगिरिफ्रा जेबो आवाज होनो रोङाखिसै लासिंसिं सानैसो इउटुबार दा फोरमायनानै बादै रावबो आफादफोरखौनो बिनि सायाव खोथा बुंनाय खोनानो मोनाखै गावनि रावजों बेफोर आनजादखौ लिरनो मोननायब्ला गोबां बर' लाइमोनफ्रा भारतनि दाब दाब जायगायाव साख्रि मोनगौमोन आरो बर' लाइमोनफोरनि साख्रिनि जेंनाया एसेबाबो जोबगौमोन नाथाय बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ बिनि सायाव गोख्रों नोजोर गैयैयावनो एन्टि ट्राइबेल आसाम सरकारजों सेबस'जाबाय बिनि सायाव रिएक्सन थाबैनो माहारियारि आफादा सानोब्ला मोजां फिथाइ मोनफिननो हागौ गुबुन फारसेथिं बर'फोरनि साख्रिनि जेंना बिटिसि एन्ड नन बिटिसिनि टिचार एपइन्टमेन्टनि गिदिरथार जेंना भेन्सार स्कुलनि जेंना आरो गिदिरसा जोंब्लावनाय जेंनाया जाबाय सिमा बारायनाय हाबाफारिखौ मोगथाङाव महर होनाय बिटिसिनि मोन 20 समस्ति दादेरबावनानै आबुं बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां खालामहैनायनि
रोखा गान्थि। मानोना बिटिसिआव गासै सिमा बारायहोनानै गासै 16 समस्ति दादेरबावनानै गोगोम बड'लेण्ड दानायनि थांखि दङ। जुदि एकर्ड जानायनि उनावबो सिमाया जाया, समस्तिफ्रा बारायाब्ला रादाय खाग्राफ्रा फोथायखेबसे मुं मोनहैनो हागौ। फारसेथिं दानि दैदेनगिरिफोरनि आखल आखुफोरखौ नायोब्ला सिमा बारायनाय आरो समस्तिफोर दाफामनानै ग्रेटार बिटिसि एबा बिटिआर जानायखौ नुहुरा। जानायखौथ' बयबो लुबैयो, नाथाय रादायाव लिरनाय बादि बेफोर जायगाफ्रा नांजाबनाय एबा लारि लेन्ट्रि जानांगोन अब्लासो। नाथाय बिदि बर' गामि खाथि खाथि नन बिटिसिआव बारा गैबाङा बुंजायो। बेफोरखौ गोफार नोजोरजों एबा राजखान्थियारि भाबै मावफुंनो थाब नाजायाब्ला जोंहा हारियाव खैफोद दङ। खोथाया बेबो थिक, गोसोब्ला सरकाराव थानाय नेताफ्रा मावोब्ला माबेबाखौ जर जबस्तिजोंबो हासिल खालामनो हायो। नायदिनि बर' दैदेनगिरिफोरनि मेलेमा बेसे गोबौ। 3 बोसोर थांबाय आरो 2 बोसोरल'सैसो। माब्ला आबुं जायो बिटिसिनि सिमा आरो समस्तिफ्रा? मिजिं थियो जाहाथे खामानिया रादाय बिलाइयाव लिरनाय बादि जाफुङो। जै बर' हारिनि। एसेनोसै, गोजोन्थों।